मानि इसारा? इसोरा बेयो फैगौ लकसभा इलेकसनखौ जोङो एडभान्स जोङो बरायबाय, स्वागतम। मानो जोङो बरायदों होनोबा, जिहेथु जोंनि प्रमद बर', जोंनि मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जिहेथु बिटिआर सरकार सोलिदों आरो दिनैहाय दोलोनिबो आफादगिरि, दिनै केन्द्र कमिटि, सेन्ट्रेल कमिटिया जायखौ थांखिया मानो जोङो बेखौ बोजबगोन आरो बेखौ बोजबनानै देरहाहोनायनि खामानिया जोंनि खामानि। दिनै चिरां जिल्ला इउपिपिएलनि सिङाव थानाय जोंनि 14 नं चिरां दुवार माने बिटिसि कनस्टिटुयेन्सिनि जोंनि ब्लक कमिटिनि दैदेननायाव जिहेथु नैबे मटर साइकेल रेलिया आरो बे रेलिनि गेजेरजों जोङो फोरमायनो सानदों रायजोफोरनो, एक नाम्बाराव जोङो फैगौ बिसायख'थिखौ बरायनाय, लोगोसेयैनो जिहेथु इलेकसनाव जोङो बाहागो लागोनबो जेला बेखौ देरहानायनि प्रस्तुतिया जोंनाव सिङाव दङ आरो ब्लक हिसाबै नोंथांनि बियाबाव माबायदि साखाफारा आरो बिसायख'थिया माथ्र 10 सानल'सै, माने बिनि डेटखौ फोसावनो थाखाय माबायदि प्रिपारेसन जादों? दिनैहाय जोङो 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनि बानजायनायाव जोङो नैबे आस्राबारि एमबि फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथारनिफ्राय लानानै जोंहा हाथिसार 2 नं खाग्राबारि गेवलां गेलेग्रा फोथारसिम मोनसे जोंहा गोजोन आरो जौगानायखौ मोनदांनायजों आरो फैगौ लकसभा बिसायख'थिखौ बरायनायजों मोनसे जोङो मटर साइकेल हानजा सुरनाय बे हाबाफारिखौ जोङो लादों। आरो जोङो बिनि गुबै थांखि आरो नोजोरा बेनो जे जोंहा लकसभा बिसायख'थिया बांद्राय सम गैला। जोङो मिथिनायाव फैगौ एप्रिल दाननि गेजेरावनो बे बिसायख'थिया जानो थांगासिनो दङ। दा बेखौ नोजोर लाखिनानै जोंनि इउपिपिएल दोलोआ दिनैहाय बिटिआरखौ दिनै सरकार खालामगासिनो दङ आरो बे सरकारनि गेजेरजों जथेस्थ' जोंहा रायजो राजाफोरखौ माखासे फोरमायनांगौनि जोंहा गोनांथि दङ। आरो जोङो नैबे जोंनि 1 नं क'क्राझार लकसभा समस्थिनिफ्राय जोङो इउपिपिएल दोलोआ एनडिएनि सासे बिजाथि आरो इउपिपिएलनिफ्राय सासे बिजाथि जोङो मोननो थांगासिनो दङ। दा बे बिसायख'थिखौ जोङो गोख्रों भाबै जोङो देरहासार खालामनांगौनि थाखाय जोङो 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि इउपिपिएलआ दिनै साखाफारा जानानै दङ। जोङो मिजिं खालामगोन, जोङो आसा खालामगोन जे थांनाय समफ्राव जोङो बिटिसि बिसायख'थियाव जोङो जोंनि 14 नं चिरां दुवार समस्थिखौ जोङो देरहासार खालामनो हादों आरो दिनैहाय जोङो सासे इएम जों मोननो हादों। आरो थांनाय 2021 मायथाइनि जाय एमएलए बिसायख'थियाव जोंनि 14 नं चिरां दुवार समस्थिनिफ्राय गोबां भट होनानै जोङो जोंनि आथिखालनि जोंहा एमएलए जयन्त बसुमतारी बिथांखौ जों देरहासार खालामनो हादों। आरो जोंनि नैबे फैगौ लकसभा बिसायख'थियावबो जोंनि 14 नं चिरां दुवार समस्थिनिफ्राय जायनाखि बिजाथि जागोन बे बिजाथिया एखे जोङो बयनिख्रुइबो बांसिन भट हरनो हागोन, बेखिनि मिजिं जोङो आसा खालामनानै दङ। दा बेखायनो जोंनि ओनसोलाव थानाय गोबां जोंनि रायजो राजाफोरखौ जों दिनै मोनसे सांग्रांथिनि हाबाफारि जों लादों, जाहाथे फैबाय थानाय एमपि बिसायख'थियाव, लकसभा बिसायख'थियाव साफ्रोमबो रायजो राजाया जाहाथे जोंनि बिजाथिनो जाहाथे भटखौ होगोन आरो बयनिख्रुइबो बांसिन भट मोननानै जोंनि इउपिपिएलनि बिजाथिया, एनडिएनि बिजाथिया देरहासार जागोन, जों बेखौ मिजिं खालामदों। दा बेखायनो जोङो न'खर न'खर इउपिपिएल, गामि गामि इउपिपिएल, सोहोर नोगोर गासैबो इउपिपिएल खालामनायनि थांखिजों आरो जोंनि बिजाथिखौ 100% गाव गावनि बेसेन गोसा भटखौ होनांगौनि थाखाय जों रायजो राजाफोरखौ दिनै खावलायनो जोङो ओंखारबोदों। आरो आङो मिजिं खालामो साफ्रोमबो रायजो राजाया दिनै बेनि थाखाय सांग्रां जानानै दङ। जेब्ला भट फैगोन गावनि बेसेन गोसा भटखौ निस्सय जोंनि इउपिपिएलनि बिजाथि बिथांनो भट होनानै देरहासार खालामगोन, आं बेखौ मिजिं खालामो। टारगेट बेसेबांसो लादों नोंथांमोना ब्लक हिसाबै? जोंनि नैबे समस्थियाव गासै 51 रोजानि बारा जोंनाव बाहाय भटार्स दङ। दा बिनि गेजेराव जोङो 30 रोजासो भट जोङो बिनिफ्राय जोङो भट दैथायनायनि बा भट मोननायनि थाखाय जों दिनै सांग्रां जानानै दङ। आरो रायजो राजाफ्रा जोंजोंनो दिनै दङ, रायजो राजाफ्रा जोंखौ मदद खालामगोन आरो जोंनि बिजाथिनो 100% भट होगोन, आं बेखौ मिजिं खालामो।